गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे आङो नैबे समाव चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा गोसो नायलांनो हागोन आरो भिडिअआ बेबायदि इन्टारेस्टिं नङा। निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन, टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै। दुखु गोनां बयबो मिथिखानाय, थेवबो आङो बे आपडेट्सखौनो लानानै फैफिनबावनाय जादों। गोसो गैयामोन भिडिअखौ लाबोनो थाखाय, थेवब्लाबो आङो भिडिअखौ बानायफिनबावनाय जाबाय। भिडिअसफोरखौहाय बांद्राय बानायबाय थानायाबो मोजां नङा। दा बेबायदि भिडिअसफोरा गोसारबाय थानायनि थाखाय आरोबाव फिन खेबसे आङो लानानै फैफिनबावबाय। बिनि उनावहाय आङो आरोबाव बे टपिकनि सायावहाय भिडिअखौ बेबायदि लाबोथ'नाय जानाय नंला। जियानो हक मा बुंनो, दुखुनांथाव नैबे डिसेम्बर दानावहाय बेबायदि जाथाया जाबायब्ला आरो मा बुंनो ना, दुखुनांथाव। जायफोरा बेबायदिनो ख्रिस्टियान धोरोम, आङो गुबुन धोरोमखौ जेबो बुंनो थाङा, दा ख्रिस्टियान जायफोरा जिसुखौ नाजावदों बा फोथायो बा सिबियो, दुखुनांथाव मा बुंनो ना। ख्रिस्टियान होननाय लोगो लोगो गासैबो ख्रिस्टियानफोरानो बेवहाय गोलैजोबो। ख्रिस्टियान होननाय लोगो लोगो गासैबो ख्रिस्टियानफ्रानो बेवहाय गोग्लैजोबो। दा मा बुंनो, दुखुनांथाव जाथाया, इन्सिडेन्टआथ' जानानै थांबाय आरो बेबायदिनो ग्रेप्टारफोरबो जाबाय। जेराव 7 ना बेबायदि प्रसारकफोरा ग्रेप्टार जादों। जाथाया बोरै जाखो बेखौ दा जेबो मोजाङै मिथिजोबनो हाला, बिनि आन्दोआव मा दङ। दा बेबायदि पाब्लिकफोरा जेरावनाखि बुंनायखौबो नुनो मोनबाय, स्पिच होनायखौबो। हरनि समाव बेबायदि गोबांथार सुबुंफोर फैदों जाहैदों। फैनायनि उनावहाय आरो बेबायदि ना जर जबस्ति खालामनो गोनांथ' जेबो गैयामोन माथो। दा मा बुंबावनो, बेसेबां सैथो, खिन्थु आंनि नुनायाव आङो बेबायदि दिनैसिम नुफेराखै। बेबायदि सोरखौबा धर्मखौथ' जर जबस्ति बेबायदि कनभार्ट खालामनो हाया माथो ना। दिनैनि दिनावथ' आरो रावबो बेबायदि रोङै मानसि गैला। सोरबा जाम्बा जाम्बिनि दिन बेबायदि गैलाना। बे दिनावथ' सोरखौबा दिनै बेबायदि बुरखायनानै बेबायदिथ' कनभार्ट खालामनो गोनां जेबो गैया माथो। धर्मखौथ' रावबो बेबायदि जर जबस्ति खालामनो हाया। जोङो बबेबा अन्थाइ थरसेखौ बेखौनो इसोर होननानै खुलुमोब्लाबो खुलुमनो हायो। गोबाङा बेबायदि सिबिबोबाय थादोंना। गोबां रोखोमनि धोरोमफोर दंलाबायो। जाय जेखौ गोसो जायो ना, दिनै बेबायदिनो सिबिबोगासिनो दङ। नाथाय दिनै डाइरेक्ट ना ख्रिस्टियाननि सायावल' बेबायदि टारगेट खालामोब्लाबोथ' जानाय नङा। धर्मखौ सोरबा जुदि बेबायदि जर जबस्ति खालामदोंब्ला, धर्मखौ लानानै जर जबस्ति खालामदोंब्ला बेखौ पानिस होनायाव जेबो आपत्ति गैया। नाथाय आंनि फारसेनिफ्राय बेबायदि जानो गोनां गैयामोन आरोना। जानो गोनां गैयाखौ नुहुरो आरो, जेरावनाखि धोरोमखौथ' बेबायदि सोरखौबा जर जबस्ति खालामनानै लाहोनो हाया। मा बुंबावनो, दा एसे क्लिप्सखौ होनानै होगोन। क्लिप्सखौ नायनानै नुनो मोनदों। बेबायदि जुदि जर जबस्ति गामियाव खालामफैदोंबा थारैनो बिसोरखौ ख्रिस्टियानखौ नङा होननानै बुंनांगोन आरोना। बेबायदिथ' फोरोङाखै, इसोरनि बानियाबो बेबायदि फोरोङाखै रावखौबो। सोरखौबा जर जबस्ति माने ख्रिस्टियानाव सोनो थाखाय बेबायदि इसोरनि बानियाबो फोरोङाखै। गोसो जायोब्ला हायो, माने राइट्सआ दङ। नाथाय सोरखौबा जोङो बेबायदि जर जबस्ति खालामनानै जोङो लाबोनो हाया बा ख्रिस्टियानावहाय सोनो हाया। नाथाय धर्मखौ लानो हानाय
मोन्थाय बयहाबो दङ जिखि धोरोमानो जाया मानो जोंहा लानो हानाय बयहाबो मोन्थाय दं। थ' आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै। बिनि आन्दोआव मा दङ बेखौ दा जेबो बुजिनो हाला। जोबोद दुखु गोनां आरो दुखु मोनदों, खारन ख्रिस्टमास, एडभान्स ख्रिस्टमास बेबायदि जायगा सोलिगासिनो दङ आरो बे साननैसोआवहाय मा जागोन जेबो मिथिया। बन्द थागोन ना मा बेखौ जेबो बुंथ'नो हाला आरोना। गोबांथार दावरावआथ' जागासिनोखा। थ' मा बुंनो बिनि सायाव, आरो देग्लाय बेबायदि ख्रिस्टमासफोरा बन्दसो जागोन ना मासो जागोन दा बेखौ जेबो बुंथ'नो हाला आरोना। थ' आङो एसे क्लिप्सखौ दामनानै होलांदिनि। दुखु मोनदों, माथो बुंबावनो आरोना। थ' गासैबो पावारा सरकारनि आखायाव, आरो जानो गोनांब्लाथ' आरो जाखासिगोन, जुदि आरो बेखौहाय इसोरानो लुबैदोंब्ला ना। थ' जाथोंसै, माथो खालामबावनो। थ' सरकारा गासैखौबो मावजोबनो हायो। सरकारनि आखायाव गासैबो दं, प्रखाखनबाबो सरकारनि आखायाव गासैबो पावारा बिसोरनि आखायावनो दङ। थ' बेखौथ' आरो बुंनानै फोजोबनो हाला मा जागोन ना। थ' सम फैयोब्ला मिथिनो मोनसिगोन। थेवबो नैबे डिसेम्बर मासावहाय बेबायदि जाथायफोरा जायोब्ला ना, थ' दुखु मोनो आरो। दा आङो सोरनिबा धोरोमखौ थांखिनानै बुंनोबो सानाखै आरो बुंनो गोनांथिबो गैया। थ' जि जालांबाय जाबाय, आरो बिनि सायावहाय बेबायदि आङो भिडिअ लाबोबाय थानाय जानाय नंला। दिनै लास्ट बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना। थ' बिदिब्ला लोगोफोर, आङो बेसिकनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन, बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। गोजोन्थों, बाय। তেওঁলোকে বোলে খ্ৰীষ্টান ধৰ্মাৱলম্বী মানুহ, তেওঁলোকে প্ৰত্যেকৰ ঘৰে ঘৰে সোমাই পেলাই মানে হুলস্থুল পাতি আমাৰ ধৰ্ম আপোনালোকে ল'বই লাগিব, আপোনালোকে 4 ঘৰ মানুহ আমাৰ ধৰ্ম লৈছে, গতিকে তেওঁলোকৰ আপোনালোকে থাকিব লাগিব। এতিয়া হৈছে আমি হিন্দু ধৰ্মাৱলম্বী, গতিকে আমি খ্ৰীষ্টান ধৰ্মটো ল'ব নোৱাৰিম। তেওঁলোকে কৈছে ক'ৰ পৰা আছে, যেনেকৈ আছে তেনেকৈ গুচি যা। তাৰপিছত তেওঁলোকে কৈছে একফালৰ পৰা বোলে একদম চব চেছ কৰি দিম বোলে, সেনেকৈ কৈছে তেওঁলোকৰ মানুহখিনি। মানুহ বহুত আছে, কিন্তু কিমান আছে আমি গন্তি কৰা নাই। সেই ৰাতিৰ কথা, দিনতো নহয় কিন্তু, কৈছো ৰাতিৰ কথা। খ্ৰীষ্টান প্ৰচাৰক খ্ৰীষ্টান ধৰ্ম গ্ৰহণ কৰাবলৈ হেঁচা প্ৰয়োগ কৰা অপৰাধত এই 5জন লোকক গ্ৰেপ্তাৰ কৰিছে পলাশবাৰী আৰক্ষীয়ে। কিন্তু এই অভিযোগ নস্যাৎ কৰিছে খ্ৰীষ্টান সমাজে। আমি আমাৰ ফালৰ পৰা এইটোৱে ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে ধৰ্মান্তৰ কোনো ধৰণৰ ধৰি লওক পইচা দি বা কিবা প্ৰলোভন দি পেলাই কোনো ব্যক্তিক আমি ধৰ্মান্তৰ কৰিব নোৱাৰোঁ, বা খ্ৰীষ্টান সমাজে এই ধৰ্মান্তৰ নকৰে। আৰু তেনে কাৰ্য যদি কোনোবা ব্যক্তিয়ে সেইধৰণে কৰিছে, তেনেহ'লে সেইটোক আমি ঘৃণা চকুৰেও চাইছোঁ, আৰু আমি তাক তীব্ৰ গৰিহণাও আমি দিছোঁ। কাৰণ কেলৈ কেতিয়াও খ্ৰীষ্টান সমাজে কাৰোবাক পইচা দি পেলাই প্ৰলোভন দি পেলাই খ্ৰীষ্টান নকৰে। আৰু এইটো এটা আধ্যাত্মিক দিশ হয়, এজন ব্যক্তিৰ আধ্যাত্মিক দিশ হয়। ইয়াত কোনো ধৰণৰ পইচা প্ৰলোভনৰ কথা কিবা প্ৰশ্ন ইয়াত নাহে। হেঁচা দি ধৰ্মান্তৰকৰণ নকৰে খ্ৰীষ্টান সমাজে। খ্ৰীষ্টানলৈ ইচ্ছা অনুসৰিহে ধৰ্মান্তৰিত হৈছে। কিন্তু পলাশবাৰীত আজিও উত্তেজনা অব্যাহত আছে। খ্ৰীষ্টান ধৰ্মলৈ দীক্ষিত কৰিবলৈ অপচেষ্টা চলোৱাৰ অভিযোগ উঠিছে। আৰু বৰদিনৰ প্ৰাক্ষণত গাঁৱত ওলমাইছে খ্ৰীষ্টান চিহ্ন। তেওঁলোকে বোলে খ্ৰীষ্টান ধৰ্মাৱলম্বী মানুহ, তেওঁলোকে প্ৰত্যেকৰ ঘৰে ঘৰে সোমাই পেলাই মানে হুলস্থুল পাতি আমাৰ ধৰ্ম আপোনালোকে ল'বই লাগিব, আপোনালোকে 4 ঘৰ মানুহ আমাৰ ধৰ্ম লৈছে, গতিকে তেওঁলোকৰ আপোনালোকে থাকিব লাগিব। এতিয়া হৈছে আমি হিন্দু ধৰ্মাৱলম্বী, গতিকে আমি খ্ৰীষ্টান ধৰ্মটো ল'ব নোৱাৰিম। তেওঁলোকে কৈছে ক'ৰ পৰা আছে, যেনেকৈ আছে তেনেকৈ গুচি যা। তাৰপিছত তেওঁলোকে কৈছে একফালৰ পৰা বোলে একদম চব চেছ কৰি দিম বোলে, সেনেকৈ কৈছে তেওঁলোকৰ মানুহখিনি। মানুহ বহুত আছে, কিন্তু কিমান আছে আমি গন্তি কৰা নাই। সেই ৰাতিৰ কথা, দিনতো নহয় কিন্তু, কৈছো ৰাতিৰ কথা।